Anjali, आ अन्जलि, बहा दं? ओरै फैनायसाय। मा नों मिथिया नामा आं नोंखौ जेब्ला खामानिनिफ्राय फैब्ला नोंखौ नुवाब्ला गोसोआ गोजोना होननानै? हो, आंखौ नुवाब्ला गोसोआ गोजोना ना आंनि सिंग्रा बानायनायखौ मोनजायाब्ला गोजोना नोंलाय? बेखौथ' नोङो सैथोखौनो बुंदों। संनो खावनोखौथ' नोङो जोबोद आखा फाखाथार, नाथाय सिंग्रानि बेलायाव बुंनोनो नाङा। थारैनो अन्जालि, नों जोबोर मोजां सिंग्रा बानायनो रोंगौ। अब्ला नायलायदो आं नोंनि गोसोनि खोथाखौ माबायदि बुजिखो। आरो नै नोंनो गुदुं गुदुं सिंग्रा सावनानै लाबोबाय। नै नाजावदो, नोंनि सिंग्राया एकदम गुदुं गुदुंखा। बाह बाह बाह। बाह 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 बाह। मिथिगौ ना अन्जालि, नोंनि सिंग्राया जोबोर मोजां जाखायो। दे दे नों जादो, बांद्राय बाख्नायबाय थाथारनांला नोङो। बे बाथ्राखौ आंल' बुंनायल' नङा अन्जालि, नोंनि सिंग्राखौ जाय जायो बेनो बुंगोन। अब्लालाय नोङो खामानियाव थांनायखौ नागारदो ना, आं सिंग्रा सावनोसै, नों बेखौ बाजाराव लांनानै फानहैबानो जाबाय। मा बुङो? जादों, बिदिनो जादों, बिनि थाखायनो जादों। मा बाथ्रा? नोंलाय दिनै मानो एसां मोखां सोम सोम जादों? दिनैलाय खामानिनिफ्राय नोङो मानो एफा गोख्रै सफैखो? मा दिनै खामानिया गैयामोन नामा? जिखुनु अन्जालि, आंनो दै गिलासे लानानै फैलाय। औ औ, दैखौथ' आं लायनानै फैगोन, नाथाय बेखौथ' खिथाग्रो, नोंहा मा जामारदों? मा जामारदों? अन्जालि, जोंनि कलकारखानाया दिनैनिफ्राय बन्द' जाबाय। हा, बेफोरखौ मा बुंदों नोङो? औ अन्जालि, नों थिगखौनो खोनादों, बियो सैथो। गासै खामानि दामानिफोरानो बन्द' जाजोब्बाय। दायो जोंहा न'खर जिउ खुंनाया माबोरै सोलिबावनांगौ? नों बांद्राय सिन्था दा खालाम बिफा, खोनादोंना नोङो? बांद्राय सिन्था दा खालाम, जि जागोन गासैबो मोजांनि थाखायनो जाजोबो। आरो आंबोथ' दंना बिफा, जों सानैजों लोगो नांनानै थिगसे खामानि मावगोन, जों न'खरखौ सानैजोंनो दालांगोन बिफा, नों बांद्राय सिन्था दा खालाम। दाथ' बिदिसो नांबाय जे नों दाख्लै जि बाथ्राखौ ओरैनो खुगायाव लाबोदोंमोन बिदिसो जासिगोन खोमा, जे नोङो सिंग्रा सावगोन आरो आं बे सिंग्राखौ लानानै हाथायाव फाननो थांसिगोन। हा, बिदि जाबाय बाबाबोथ' बेवहायलाय मा गाज्रि दङ? जों सानैजों बे खामानिखौ जोबोर मोजाङै मावलांगोन। दाथ' जोङो बेबायदिनो खालामनांसिगोन, नोङो जेबो जिंगा सिनाङा, बिदिनो खालामनोसै दे जोङो। औ जागोन दे, बेबायदिनो खालामनांसिगोन। सिंग्रा सिंग्रा सिंग्रा, गुदुं गुदुं सिंग्रा, उन्दै गिदिर बयबो फै, गुदुं गुदुं गोथाव सिंग्रानि मजाखौ लाफै। लोगोसे दङ ओइ, खोनासंलाय थेख्ला, बे जानांगौ सेंग्रा बेफारिया गोदानदांलै। थौ बिनिखौबो एसे साखिनानै नायहैनि माबायदि संदों। एकदम गोथाव जायाबायखौ दांनासो गारबोगोन सालाखौ। थौलै बुंलाय आदै, बेसेबां बेसेबां दामावथो फानदों? ए थरसेयाव थाइबाल' बाबुमोन, जानायना नायदो एसे माबायदि सुवादा। ओरैबायदि गोथाव, खेबसे जाबा जाबाय थानोसो गोसो जागोन नोंसोरो। अ नंगौ नामा? दे बिदिब्ला थरनै थरनै हरलाय, जानायना नायनि। जुदि गोथाव जाया नोंखौ ओरैबायदि दामगोन ना, बेखौ गोसोआव लाखिखा। नो बाबुमोन, बेखौ नाजाव, जानायना नायलाय बाबुमोन माबायदि जादों, थावगोना थावाखै? वाह, बेथ' जोबोद गोथाव। आरे बेबायदि सिंग्राखौथ' रावबो बानाया। वाह वाह वाह। खोनासंलाय आदै, जोंनो थरनै थरनै हरबावनानै न'नि थाखायबो पेकिं खालामलाय, आं न'आवबो लांनो। वाह वाह वाह, बेबायदि सिंग्रा रावबो मोनजायाखै जोङो। वाह वाह, थारैनो जोबोद गोथावलै आदै, मानिनांगोन नोंखौ। साबायखर थाबाय बाबुमोन, आंथ' नोंसोरखौनो जाहोनो बे नोगोराव फानफैदों। थिग दं आदै, नोंथांनि सिंग्राया बेबायदि गोथाव जाबाय थायोब्ला साननैसोआवनो नोंथाङा गोबां रां आरजिनो हागोन। दिनैलाय मा जाखोब्रा, मा सासेबो कास्टमारानो फैला। गुदुं गुदुं सिंग्राफोरानो एकदम सुग्लिसो लांजोबलायबाय। है मा रावबो फैथाराब्रा दिनैलाय। ओइ आदै, माब्रैलै मा जाखो? रावबो बायथाराखै नामाब्रा नोंनि सिंग्राखौलाय दिनै? गैला आदै, जोंबो बायनानै जाला नोंनि सिंग्राखौ। ओइ नै हरैहाय सिंग्रा गोथाव गोथाव फानथारदों। गैला आदै, नोंनिखौ रावबो बायला। अ बाथ्राया बेबायदिसो जाहैदों। हा? सोरबा गोदान सेंग्रा बेफारिया फैनानै आंनि फालांगिखौ थुंगे होनो नागिरदों। हा? आं बिदि माब्लाबाबो जानो होआ। थांदो थां आदै, लाब गैला नोङो, थांदो न'आवनो जिरायना थाहैदो नोङो। ल' फिसा बोराय साला। ए साला सुवादफ्रा प्रलै, आंनि सिंग्राखौनो उन्दैनिफ्राय जायै जायै देरबोबाय साला, दासो बिदिसो बुंलायबावदों साला सुवादफ्रा। अ माने बाथ्राया बिदिसो जादों। र' आं सिंग्रा फानग्रा थासान्दियाव आरो आंनि जायगाखौ सोर लाफैदों बिसोरो? र' नायथारगोन आंबो बे सिंग्रा बेफारिखौथ' साबाक सिखायनासो गारगोन आं। र' हा, जाहाथे बेबोथ' मिथियो एबार बियो सोरखौ एदावना लादों। हा? नायद' नायद' अनजालि, दिनै बेसेबां मुलाम्फा जाखो जोंहा। औ आंखौथ' नांबाय जे जोंनि फालांगिया जोबोर गोजौआव दावगालांनो हागोन। बेबो माबा बुंनायनि बाथ्रा ना अनजालि, एबार नोङो सिंग्राखौ एसे बांसिन बानायनांसिगोन दै। औ औ, बेखौथ' आङो एबार गोसो होनानै सिंग्राखौ साबसिन हामसिन बानायबावनो नाजागोन, मानोना जोंनि सिंग्राखौ गोजान गोजानसिम मिथिसार होनांगोन ना। जागोन जागोन अनजालि, जेबो जिंगासिनांगौ गैया। नोंनि सिंग्रा गोथाव बानायनायखौ सोरबा जाया बेथ' जानोनो हाया।।